बाय दिनै आं इउपिपिएल हान्जानि सासे सोद्रोमा जानानै बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो हारिनि जातिनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम फैगौ रंजालि बैसागुनि हामलायथिखौ बावहरबाय आरो आंनि खुलुमनायखौबो बावहरखाबाय। मोनसे खोन्थाया ओरैबायदि, दैखराव थानाय एम्बुआ गावखौनो सागोराव थानाय बायदि मोनो आरो दैखर आरो सागोरनि डिफारेन्सखौ बाहेराव थानाय मानसियासो सिनायो। दानिया बिथांमोना होनदों बिटिआर एकर्डआ बिटिसि एकर्डजों जेबो तफातथि गैया एबा फारागथि गैया होननानै। आं मोनसे बाथ्राखौनो बुंनो नागिरदों, थांनाय एसेम्बलि नोंथांमोना मोननो हादों फिथाइखौ रोखा रोखानो। बिटिआर एकर्ड जानायनि साननैसो उनावनो जोंनि बर' रावनि थाखाय, बर' बिजोंनि थाखाय आसाम सरकारा सेपारेट डाइरेक्टरेट आलादायै होखाबाय, जेरावहाय बे मोनसे जोंनि रोखा रोखा बावैसोनि गेजेरावनो मोनदांनाय फिथाखा। आं बिथांमोनखौसो सोंनो नागिरदों, बिथांमोननि एकर्डनि थ्रुयैदि जा इन्स्टिटिउसन बिथांमोना गंब्रै गंबासोल' लाबोदों, बिथांमोननिख्रुइ जोंनि जा एकर्डनि दफाफोरजों मोनबोनाय इन्स्टिटिउसनफोर, बे इन्स्टिटिउसनफ्रा 10 गुन बारा दङ। बिथांमोना स्मल स्केल इन्डास्ट्रिनि गेजेरजों बिटिसि हालामनि गासैबो जाति जनगोष्ठिखौ डेभेलपमेन्ट खालामनो नागिरदोंमोन, नाथाय जोङो दिनै मिडियाम इन्डास्ट्रिनि गेजेरजों जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ जोङो रिहेबिलिटेसन होनानै बा संस्थापन होनानै गुबुन हालामाव खामानि मावहैनाङैनि मोनसे बेबस्थाखौ जों लादों। बिथांमोना होनदों बिटिआरआ बिटिसिनि बायदियानो एबा बिटिसियानो, बेवहाय जेबो फारागथि गैया होननानै। आं बेखौ कुइसन खालामनो लुबैदों, बेयो जुदि बिटिआरआ बिटिसियानोमोनब्ला बिटिसि एकर्डनि गेजेरजों नोंथांमोना बिटिसिनि बायजोआव थानाय जोंनि बर' फंबाय बिदामोननि थाखाय मा मावदोंमोन? दिनै कार्बि आंलंआव थानाय बर'फोरा एसटि मोननाय जाथों होननानै नोंथांमोननि एकर्डनि दफानि गेजेरजों लिरथाखानाय दङमोन, नाथाय 17 बोसोराव नोंथांमोना दिनै होफैनो हादोंना? बिटिसिनि बायजोआव थानाय बर' हारिफोरा राजखान्थि बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, समाजखान्थिनि बिथिङाव गब'नानै दङमोन। बिथांमोनखौ दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार काउन्सिल लाबोना होफैबाय। बे मोनसे जौगानायनि सिन नङाना? आरो मोनसे बुंबावनो नागिरदों, इनक्लुसन आरो एक्सक्लुसननि गेजेरजों जोङो कमिसन दानानै बावैसोनि गेजेरजोंनो जोङो जुदिहे कर'ना भाइरासनि जेंनाया जोबोब्ला राजखान्थि बिथिङाव आखाइ होनानै आसाम सरकारनि दैदेननाय बायदियै जोङो जेब्ला इलेक्सन जानो गोनां जागोन, बेवहाय जोंनि हान्जाया थाबैनो जुदि बे सरकारखौ दानो हायोब्ला बिटिसियावहाय जोङो खोब खम समनि गेजेरजोंनो कमिसन दानानै जोङो इनक्लुसन आरो एक्सक्लुसनखौ मावजोबनानै जोङो 60टा सिटनि कनस्टिटिउन्सिनि बाथ्राखौ बोनानै मोनसे आबुं बिटिआर दानो थांगासिनो दङ। बिदि नोजोरखौ होनानै नोंथांमोना बबे बाथ्राखौ नायनानै दिनै बिटिआरखौनो बिटिसि बा बिटिसिखौनो बिटिआर होननानै बुंनो नागिरदों? आं सोमोनांदोंसो। सोलोंथाइ गैयै मोनसे हारिया इयुन गैयै मोनसे हारिफोरबायदि। जाय हारिया सोलोंथाइ गैया, बे हारिया मोनफ्रोमबो 14 साननि गेजेरजों गोमालांनायखौ दिनै जोङो रिसार्च स्कलार्सफोरनि रिसार्च खालामनायनि गेजेरजों मोननो हादों। जोंनि बिपिएफ हान्जाया बेसेबां सोलोंथाइ गोनां दैदेनगिरिफोर दङ जों साफ्रोमबो मिथिखागौ। बिथांमोना जाग्लुंनाय, लोंग्लुंनाय, बेरायग्लुंनाय, सोबख्लुंनाय, सोबख'नाय बायदिसोनो गोजोबनानै दङ। आरो बिथांमोननि जा जोंनि गेजेराव रिउमार लाबोनाय, बे रिउमार लाबोनाया जोंनि बर' माहारि आरो बे बिटिसि हालामाव थानाय बा बिटिआर हालामाव थानाय गासैबो जाति जनगोष्ठिफोरखौ जाम्बा खालामनानै, बिबेकहीन खालामनानै सोबख'बावनो नागिरनायनि मोनसे धान्दानि अनगा गुबुन जेबो गैया। नंखायनो आं इउपिपिएल हान्जानि सासे सोद्रोमा जानानै बेखौनो खावलायनो नागिरदों, जोङो जोंनि बिबेकजों जोङो बिपिएफ हान्जानि बेरेखायै दावहा नांनि। बिथांमोना थांनाय 17 बोसोराव गासैबो जोंनि जा मोननांगौ मोन्थाय, बे मोन्थायफोरखौ सोबख'नानै जोंखौ गोजानाव दोनदों।
आरो बिथांमोना नाय दिनै क'क्राझार टाउना BPF टाउन, बिनि अनगा बिथांमोना मा मावदों? दिनै मोनसे लामाखौनो बिथांमोना 7 बार 8 बार सेंसन खालामनानै जागासिनो दङ। गोबां लेखा गोरों गथ'फोरखौ नोंथांमोननो सेंसन होगोन होननानै गावनि थाखाजोंनो बिथांमोना लन लानानै गावनि न'खरनि धन सम्पतिखौ फानग्लुंनानै लामा दालां बानायग्लुंनानै दिनै बिथांमोना बे बिलखौ होआखै। बिनिख्रुइ गाज्रिसिन सोबख'नाय आरो मा थानो हाबावगौ? आरो बयनिख्रुइ दुखुनांथावसिन बिथांमोना दिनै जानो गैयै मानसिफोरखौ जब कार्ड आरो रेशन कार्ड लानानै पलिटिक्स गेलेदों। बिथांमोननि जब कार्डखौ लानानै बिथांमोना गावसोरनो रां बहननानै जानाया जोंहा गोबां फोरमान दङ। नंखायनो बुङो रायजो राजाफोर, नोंथांमोना BPFनि नंखाय फोलानायाव थांनानै जोंनि जा मोननांगौ मोन्थाय बिटिआर सुक्तिनि जारै मावनो गोनां खामानिफोर बेखौ मालाबाबो गुबुननि आखायाव गथायना होनो नाङा। आरो बिथांमोना थांनाय 17 बोसोराव जा जाख्ल'बोबाय, बे जाख्ल'बोनाय खाबुखौ आनादार 5 इयार्सजों सानसोबावनो नाङा।